पुलाव चिनी मीडिया चैनल बेलागे हामबाय मारो दिनै जोंगर सिदाय थानाव फाइमानि इंखा कायसानो कारण त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरनो साइमानो सालखिसा सेकां हेजामाराव आरो कम्युनिटी हल बीजेपी नि हिनि जों साइमिया किन्तु जों साइमानो आरो पश्चिम त्रिपुरानि चिनी तामनाय बनो एमपी पश्चिम त्रिपुरानि एमपी बिप्लब देवनि कायसा प्रोग्राम दंमानि पुलाव जों साइमाखा प्रोग्राम एस एमपी वेस्ट डिस्ट्रिक्ट वेस्ट त्रिपुरानि एमपी चिनी क्रि सारगनो रिगनाइटे सारि बांनानि हिनेक जों खानामानि उलो जोंनो खारो पंनि पार्टीनि फ्लैग कायजा जाय होक आबो तो जान पार्टीनि बेपार बतामो खाय खाया सेमिया किन्तु आबोनि परे आरो तामुंखा बुलाइखा साबाबाय सा बुलाइखा कै बुलाइमा तो जेकुनु जागा बुलाइमानो किन्तु आ बुलाइमानो तुयै डाइरेक्ट त्रिपुरा मथानो बरक ब्लेम खाइया एवं त्रिपुरा मथानि बिरुद्धे बरक स्पेसिफिक बुमुं रई कारण बुं तो मान नायनो लोकेलनि बरक तो आरो जतन दंबायो लोकेलनि चिनि त्रिपुरा मथानि सापुटारनो बुमुं बरक केस फाइल खाइया गाबोन यागुलो चां सिंताम नुखा जे खरकसा मीडिया बुजाखा जोंहाबो दुख प्रकाश खायो ओंखाय जेबाबो आबोनि परेबो रिएक्शनो किसु किसु चैनलनि मीडियानि जारा मीडियानि सामुखाय दंनाय रक बरक डाइरेक्टली जेबाबो जे कक साका आबो खुबैनो दुर्भाग्यजनक आमतिखा कक सानानै कक दिया दाबो तो जानजनि फ्रीडम ऑफ स्पीच दङ बंनि स्वाधीनता दङ कक सानानै साइमानो आबोनि परे जोंनो पुलिस रक साबसिस्टि खालायखा जोंनि लिडार रं सागा ठीक আছে একটা ঘটনা গথিকা চিফ মিনিস্টার মারাত্মক জলি জাখা স্বরাষ্ট্র মন্ত্রী মারাত্মক জলি জাখা খরংनि जों जे फाइंथुं जों खरंनि मारमनाय रमखा सारने खाइ रहका आबोनि परेबो साव स्वराष्ट्र दफ्तर ताइसो साव हायनो जों पत्रिका नुखा सिदाय थानानि पुलिस गाबिलति खायजाक सिदाय थानानि अरनि आयु आ केसनि आयु बरक सागनाया माने कथाय त्रिपुरा मथानि पक्षे दङनि सामाखौ ना जोंथ' साव नों जुदि एका घटना गथिका अंखाय आ जागाव निरपेक्षभावे तदন্ত खायनांथुं उ तदন্ত ताङै खायन साबु दुस दिनै मंगलबाबो बुजाखाबो जोंहा हामजागो जों हामजा गैया किन्तु साबु बुखा नोंबो तथ्य मान हानाय तथ्य हामानि परे मंगलबाबो बागि बुजाखाते बागि सिमना एलाकानि बीजेपी नेतार बियां थांखा ब्लक भाइस चेयारमैन दङ मंडल सभापति दङ आरो तारपर बिनुद देबबर्मानि दङ ता गोबां नेता दङ आदिना ताङा अनुपस्थित तामर अजगन जे नुमानि हिंगाय बरनि दलीय कुंडल और दलीय कुंडलनि कारणे शुधु माइलिस ताहाना थांतानि बरनि बरक बैनो बरक बुदे कोनो एकटा किसुं लायखेना गद बेर सानान जागा हंके ताइ केबनो मालिया जोंनो त्रिपुरा मथान बर बेरि रेखा तिनि जों जर फाइमानि कारणका जों अनारेबल चिनि चीफ मिनिस्टार जों सानाय एवं जों तिनि इनचार्ज अरनि उसिनो जों अबनो अनुरोध खायनाय नों फल्स केस जे रिमानि बीजेपी नि अंगै आबनो दाक्ते उइड्र खालायदि आबनो उइड्र खालायदि नम्बर 2 जोंबो लामा हिमै दंफ्रु सिनि पार्टीनि कयेकजन नगद थां दंमानि जरा आबो बरकबो एमनो बुजाखा सेस पइन्ट बरकबो हेजामारा पीएचसी बरकबो सेलाइन टेलाइन जे बरक आर खालायखा आबोनि उपलक्षे आबनो जारा बुनाय रक जारा दागार फायनाय रक जारा इनसाल खायनाय रक बुंगो स्पेसिफिक जों बुमुरिखा बरने एरेस्ट खायनांथु होननाय जों जखन स्पेसिफिक बनो रम दिनै जे खायमगा जोंखाय केस पर्यन्त ताक पइन्ट रेजिस्टार खालायजाय गया आबो प्रशासन आइन की शुद्ध एक हाथे ताली बाजे आइन की शुद्ध बंगनि बागै ना चिनि कोन आइन करिखा गचंनायो 24 घंटानि बिसिङो जोंनो जारा चिनि कर्मी रंनो जारा बुनाय रंनो एवं चिनि केस नम्बर उइड्र माखायनाय आबंनि जारा केस खालायनो बरनो एरेस्ट माखायनाय एरेस्ट केस जों 24 घंटानि परे जों अल्टिमेटाम रेखा
আবনি পরে जों বরক জোর কোন কিছু খাইয়াখাই আবনাও जों একটা ব্যবস্থা না হারাই খুব গণতান্ত্রিক উপায়ে না কোনো বুলাই তগলাই খাইয়াওই না जों লামা দাকাসো বন দাদা কক না जों কি অসহযোগিতা আন্দোলন না খাই তাম খাই আবো চিনি ব্যাপার আমাকে আং তিনি পুলিশ প্রশাসন এবং চিনি ওয়েস্ট ডিস্ট্রিক্টনি যে এসপি ন বা অনারেবল চিফ মিনিস্টার ন অনারেবল যারা মিনিস্টার না অবনো অনুরোধ খাই ত্রিপুরাও শান্তি সম্প্রীতি বজায় নারায়ণের বাগৈ এবং আরো যত পার্টি নিন বিনি ফ্রিডম দङ যতনি ন ডেমোক্রেটিক হিসাবে জানি প্রোগ্রাম বড় খাইতং মানো আবো খাইনানে বাগৈ অন্তত নিরপেক্ষ পুলিশ বনি সামুক নিরপেক্ষ নাংথং जोंनो जुदि हाइके जोंनो प्रेसार सिनि बरनो जेल सारि माखाखाय बरनो बरमबो जेलाव दाना नांथं अबनि बागैनो जों तिन अर फायो जास्ट तिन अर जों लिडारशिप जों अर डेपुटेशन सि जों जरे डेपुटेशन बुमुं जरे हिनि फाइके हांखाय तिन अ लामा सागिया जोंनो जरे खानानो जरे साका नर फुनुक दिखे जों फुनुक मानो तागबो आसुक नरमिया त्रिपुरा मथा एडिसि एलाकाओ या नन एडिसि एलाकाओ जों आसुक नरमिया तागबो कराकनो तागो जों थैना राजि दङ तागो चिनि हानि बागै चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि बागै चिनि सले ताहने बनो जिनि एकर्डनि बागै जों तागो जबा खायनो बागै जों रेडि दं जों कोनो दिन उसलुक ला आव बागैनो जों तिनि अर फाइका आगामी दिनाव जदिनो जों चिनि जुरि जास्टिस जुरि माय आंखाय जों आन्दोलन ताव खायनाय जार पुलिस बो जा माना जो खायनो बो खायदि नोंनि अधिकार दङ खायदि जेभाबे होक अन्यभावे फान जोंनो केस देनाखाय रेडि सिन कोन दुख करै किन्तु जों बाबुनि आबुनो तै जों आसुगै दंला जों आसुग दंला नों बा एलायन्स जों फान नों बा एलायन्स एकमात्र एकर्डनि एलायन्स इलेक्शन एलायन्स या निनिबो बिपद फाइ दङ त्रिपुरा सामां मा खामनो पायै त्रिपुरा सा एलाकाओ पाहाड़ एलाका थाङा आबुल ताबुल जे बरक बांलादेशनि आ बरक सु उल्टा सिन जातो से बांलादेशनि साइमानाय ओ बरकनि नेतृत्वे त्रिपुरा तामंनाय कोन आसा करै हामबाय।